खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ फरेस्टार ग्रेड 1 आरो फरेस्टार गार्डआव उथ्रिसार जानाय बिजाथिफोरनो बिटिआर सरकारा दिनै 19 आगस्ट खालि तामुलपुरनि महापुरुष श्रीमन्त शंकरदेव पाब्लिक अडिटोरियाम हलाव थिसनथाइ बिलाइखौ गथायगोन। नैथि खौराङाव दङ बाक्सा जिल्लानि मसलपुराव हाग्रामा महिलारिया बोर बिनानै हानजा सुरनाय आरो सावरायनाय हाबाफारि लादों। बिपिएफ दोलोआ काटलिगाव गेलेग्रा फोथारनिफ्राय हानजा सुरनाय हाबाफारिखौ जागायनानै मसलपुर दुर्गा मन्दिराव सावरायनाय हाबाफारि लादों। बिपिएफ दोलोआ बे हाबाफारियाव बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बारग' एमएलए मनेश्वर ब्रह्म, थानेश्वर बसुमतारी, रिन्जय बर' आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। बे हाबाफारियाव हाग्रामा महिलारिया बाहागो लानानै बुङोदि बिटिसिआव बे बाराव बिपिएफ सरकार फैयोब्ला बाक्सा जिल्लानि मसलपुराव बड'लेण्ड इउनिभार्सिटि केम्पास लुफुंगोन आरो बे बाराव बिपिएफआ बिटिसि बिसायख'थियाव मोन 25 बियाबाव देरहागोन आरो हारसिङैनो सरकार दागोन होनना बिथाङा बुंथिबावो। थामथि खौराङाव दङ हेमरसिं बसुमतारीया फरेस्ट ग्रेड 1 नि साख्रिखौ बिटिआर सरकारनिफ्राय मोननो हादों। पाटगाव बोथिया बिल गामिनि हेमरसिं बसुमतारीया थाइसेबो रां होआलासेनो फरेस्ट ग्रेड 1 नि साख्रिखौ बिटिआर सरकारनिफ्राय मोननो हानानै गोजोननायजों लोगोसे बिटिआर सरकारनिसिम साबायखर बावदों। ब्रैथि खौराङाव दङ धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमोन साफारि सृजन एनजिअनि मावख'आव मैया फुंनि 7 रिंगायाव जग्यनि हाबाफारि लादों। सृजन एनजिअनि जानानै मोनसे प्रजेक्टखौ लानानै दिल्ली फारसे आवगायलांदों। गाहाय नेहाथारि मलेन्द्र नार्जारिजों लोगोसे मिथिंगा सरगियारि बिथांमोना सृजन एनजिअनि जानानै थांनाय खामानिफोरा जाहाथे मोजाङै मोजां जाफुंसारबोयो लोगोसे बिकेडब्लिउएसि आरो इउबिपिअनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बिकेडब्लिउएसिनि मावफुंजायै दफाफोरखौ मावफुंनांगौनि थांखि लाना दिल्ली फारसे दावबायलांदों। बिथांमोननि थांखि लानानै थांनाया जाफुंसार जायो बेखौ मिजिंथिनानै मैया बे जग्यनि हाबाफारिखौ लानाय जायो होननानै सनसिं ब्रह्मआ फोरमायो। बाथि खौराङाव दङ 14 नं चिरां दुवारनि सान्थिपुर गोजौ फरायसालियाव 2 थालानि बिल्डिं लुफुंनो लाइ खुन्थिया गायसननानै होदों। एमएलए निर्मल कुमार ब्रह्म आरो खाम्फा बरगयारिया फोरमायनाय बादिब्ला सान्थिपुर गोजौ फरायसालियाव 2 थालानि बिल्डिंखौ लुफुंखांनायनि उनाव मेट्रिक उथ्रिसारनाय बिजाथिफोरा बे फरायसालियावनो आर्ट्स आरो साइन्स स्ट्रिमाव हायार सेकेन्डारिनि सोलोंथाइखौ लानो हागोन होनना बुंथियो। द'थि खौराङाव दङ चिरां जिल्लानि सिङाव थानाय 14 नं चिरां दुवारनि थुक्राझार मिसननि सोनाब फारसे बेरेन्सि दैमा बोहैलांनायनि सायाव गोबाव समनिफ्रायनो सोलिबाय थानाय दंफांनि दालांखौ गोदानै आरसिसि ब्रिजजों लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होयो। एमपि जयन्त बसुमतारी, एमएलए निर्मल कुमार ब्रह्म आरो बारग' डेपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथांमोना थागिबि रायजो राजाफोरा फोरमायनाय बादिब्ला बे दालांनि अबस्थाया गाज्रि जानायनि जाहोनाव हान्था मेलानि थाखाय माब्लाबा दालां सायावनो साइकेलजों गोग्लैनाय माब्लाबा गारि मटरजों गोग्लैनाय जाथाया गोबाव समनिफ्रायनो जाबोबाय थासैमोन, जेराव बे लामाजों आमलाइबादा, रानिपुर, बरथिनालि आरो सा फारसे सान्थिपुर दावबायनो गोनां जायो। बेनिखायनो गोदानै आरसिसि ब्रिजजों लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवनायखौ गोजोननायजों साबायखर बावहरदों सोलिफु बिटिआर सरकारखौ रायजोफोरा। स्निथि खौराङाव दङ चिरांनि बिजनि फानबारि लामानि मथियापारा दालांनि खाथियाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय गंसे AS19B 2157 नम्बरनि NS 200 मटर साइकेल आरो गंसे साइकेलनि गेजेराव गिख्रंथाव जाब्रबथाय। बे जाब्रबथायाव 2 सुबुङा जायगायावनो जिउ खहा जायो आरो सासेया गोब्राब जोखोम जायो। जोखोम जानाय सुबुंखौ गोब्राब थासारियाव गंसे गारिजों देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। जिउ खहा जानाय सासेया पुब कामारपारानि 50 बोसोर बैसोनि जुरन आली आरो गुबुन सासे जिउ खहा जानाय आरो जोखोम जानाय सुबुंनि सिनायथिखौ मिथिनो मोननाय जायाखै। पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायनायजों लोगोसे गोथै सहखौ बोखाङो। 8थि खौराङाव दङ हाग्रामा महिलारिया जौ बेदर जानो थाखाय रां होयोब्ला प्रमद बर'आ जिउ राहा खुंनायनि थाखाय सुबुं माहारिनि खामानि मावो होनना अमरजित बसुमतारीया बुंदों। 40 नं रौता ब्लक कमिटि फार्मार सेल इउपिपिएलनि बानजायनायाव रौता प्रिमियार कमिटिनि सिङाव थानाय बालुकमारि गामियाव मैया गाजा गोमजायै आबादारिफोरनि गेजेराव मेहेरगोनां फारिलाइजों मेल खुंफुंलाङो। आबादारिफोरनि गेजेराव मेहेरगोनां फारिलाइजों खुंफुंलांनाय हाबाफारियावनो आबादारि बिफाननि गाहाय नेहाथारि अमरजित बसुमतारीया बाहागो लानानै खौरां बिबुंथिनि गेजेरजों माखासे बाथ्राफोर बुंथियो।